आयै जा कनजुसिखा आं बारा जालाथ' दाना सिगांसो बिराद जायोमोन आं नैबे साइनासालियाव जनायखौथ' आङो थेब्रे संनानै जाबोखानाय बायदि नुदों जौ लेंहरफिनगोन ना फैना फिनगोन नाथाय बिनानावा मोनसे आपत्ति खालामबाय दं देग्लाय दोंसे मोसानानै थांनोसै बाय दं रायजोफोरा लेंहरगोन नामा दोंसे दोंथाम मोसाबाय आङो लाब्राबासो मोसागोन मानो होनना बुंबा आंल' मोसाबा नोंथांमोना सोरबा भिडिअ लायो सोरबा नायो बेबायदिबा जानाय नङा नाथाय नोंथांमोना मोसाफानांगौ सोर सोर मोसाफानो मोनाखै थिखोलाय गासिबो मोसागोन ना आरो नुहुरला देलाय आखाइ थिखोलाय सोर सोर मोसाफादोंमोन भेरि गुड ओमफ्राय बिथिं मोसाफादोंना फैयाखै नोंथांमोना बयबो मोसाफानांगौ अब्लासो जोङो मेथाइ खनगिरियानो जा बा जों मोसाखावरिफोरा गोसोआ बिराद गोजोननाय मोनो गावस्रा खालि नायोल' मोसाफाया आं हले बिराद ओंखाम उखैबाय नोंथांमोना ओंखाम जानानै फैखादोंना नैबे साइनासालियाव जनायखौथ' आङो थेब्रे संनानै जाबोखानाय बायदि नुदों जाबोदों दा नाथाय बिथिंनिया जाबोदों ना जाबोआखैथाय आरो आंखौलाय जाहोहरला नामा गथ'नि गामियाव सोर सोर जाहोहरनो आखाइ थिखोलाय आयै जा कनजुसिखा आं बारा जालाथ' दाना सिगांसो बिराद जायोमोन आं दा एसे खमायबाय ओमफ्राय नोंथांमोना मानो आंखौ सोर जाहोगोन होनबा आखाइखौ थिखोथाराखै नै बिथिं एसे थिखोदों जाहरगोन दा साबायखर एसेबां अननाय होनायनि थाखाय आरो जोंहा 12 बाजि बारलांबाय अब्लाबो नोंथांमोना जे एसेबां लैहोर थानानै जोंखौ एसेबां हेफाजाब खालामदों बिनि थाखाय साबायखर आंहा मोसानायाव बिराद प्रब्लेम जादों लोमजानायखाय अब्लाबो जेसेबां हायो आङो हमथानानैबाबो नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो नाजादों आसा खालामो नोंथांमोना जोंनि मोसानाय जोंनि मेथाइ खननायखौ नुनानै गोजोनदों जानांगौ आरो गोजोनाखैब्ला खर' गंग्लायनानै निमाहा बिबाय नेक्स्ट बोसोरावबो जुदि मोसानाया मोजां जायैनि जाहोना नेक्स्ट बोसोराव लिंहरफिननांगोन ना नङाबा मोजां जाखाबा नायखांजोबबा लिंहरनाय नंला माथो आंखौ लिंहरफिनगोन ना फैना फिनगोन नाथाय बिनानावा मोनसे आपत्ति खालामबाय दं देग्लाय दोंसे मोसानानै थांनोसै बाय दं रायजोफोरा लेंहरगोन नामा दोंथाम मोसाबाय आं रायजोफोरा गोजोनबायना दोंथामाव आखाइ थिखांनो गोजोनैफोरा आंनि मोसानायखौल' नायबाय थाबा बोरै जानांगौ नङा होमबा बेसेबां नायबावनो गेमस्रि होननानैलाय गोबां जोंहा जाखांफुनाय आर्टिस्ट बा मोसाखावरि बिथांमोन दङ बिथांमोनखौबो नोंथांमोना खाबु होदों नुगासिनो आङो बेनि थाखाय साबायखर दिनैनि जा हारिमु मोनाबिलिनि जेसेबांखिनि खुंथाय आफादनि सोद्रोमाफोर दङ बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो आरो लोगोसे आङो मोसानायखौ नुफैयासै जानांगौ आं एसे लेट जाबोबाय आच्छा रायजोफोरा बिथां बिनानावखौ जोंनि मोसाबावनो थाखाय खावलायनो गोसो दंना गैया आङो लाब्राबासो मोसागोन मानो होनना बुंबा आंल' मोसाबा नोंथांमोना सोरबा भिडिअ लायो सोरबा नायो बेबायदिबा जानाय नङा जोंहा जिहेथु आगै जुरिया बुंलांखाबाय जोबथा बैसागुनि बे हारिमु मोनाबिलि नङा होमबा दा बेनिफ्राय आरो दंबावो खाथि खाला फांसन बेखौथ' जोङो बुंनो हाया थानोबो हागौ जोंनि खाथि खालायाव गैथ'वा दासान्दि एसे गोजानाव थानोबो हागौ बेखायनो जिहेतु बे ओनसोलनि दिनैनो जोङो बैसागुनि जोबथा हारिमु मोनाबिलि जिहेतु बयबो मोसानायनिहाय जोङो फोजोबनानै थांसै नोंथांमोना मोसाफागोन दा लाब्रा एकदम बैसागु पियर बैसागु मेथाइजों बयबो मोसानांगोन आरो बिथां मोसागोन आच्छा र' आं फंसे खोथा बुंनि बिनानावा जोंनि एरियायाव माब्लाबा फैफेरदोंमोन फैफेराखैना बिनोफा बिनि थाखायनो जोङो बिनानावखौ थाब नेगारनो गोसो गैया नंगौना मानसिफोर
दस्रा ओंखाम थेब्रे जानानै आंखौ बिब्दि बुंबा जागोन ओंखामखौनो मोनजायाखै आं बेबायदिबा जानाय नङा उदैखौ नायबालाय माथो थेब्रे जानासो एंकारिं खालामनाय बायदि नुदों नङा होमबा जोंनि आबो गेन्द्राराव उदै नालाय इसे ओंखारखानाय बायदि नुखायो ओरैनोबाबो जाबाबो जायाबाबो जियानो जादोंला नोंथांमोना बयबो आगै जुरिया मेथाइ खनबावो नोंथांमोना बयबो रंजानानै थांबानो जाबाय आरो इसोरनिसिम आरज गाबो बयबो बे मुलुगनि संसारनि बयबो सुबुं माहारिया गोजोनै थानो हाथों खुलुमबाय गोजोन्थों